তবে 1800 কোটি খালাই রহনা আপাতত जों আশা খাইও যে কেন্দ্র সরকার এই রাজ্য সরকার जोंनो फाइनाय सालो चिनि एडिसि हापांनो बेतन रिनारंनि अभाब नेता खाइ दं आबो जों वालसुं आशा खायो चिनि एकर्ड जुदि साइन इंगै थांगा हंगाय जोंनो डाइरेक्ट फान्डिं कारण आमोन जों बरि जों ग्रै तिनि एडिसिओ चिनि टिप्रामथानि अथॉरिटी बाय सीएम ईएम एमडीसी दंगो किन्तु चिनि थानि प्रत्येक बছরनि बाजेट से मात्र 600 कोटी टाका त्रिपुरा राज्य जेटा स्टेट गवर्नमेंट बिनि बाजेट उंगै दंगै 27000 कोटी टाका तब ताकलाय चिनि त्रिपुरानि टिप्रासारक थानसा दंगाबाय नरक बेबाद जोङो आशीर्बाद खायनाबाय अ थानसानि बिसिखै एकर्ड मानिबाय अ हल दंनाय रं जोङो थानि जतनि यानो 10 कोटी lokasinya saya juga tuh